Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय। रेडि जादों आरो लोगोफोर नै टाइमा दा 9:30 जाबाय। नै बोथोरा बिराद गुसु, बारबो बारदों स्रो स्रोनो, फुंनिफ्रायनो गुसु आरोना। बाराथ' हरनिफ्रायनो बारदों, माने अखा हासिगोन बायदि साइसनि जादोंमोन, थ' हाथ'वाखै आरोना। ओमफ्राय आं हात मुजा गाननानै लाखाबाय। दा जोङो थांगासिनो आरो बबेयाव थांगोन नोंथांमोना फारि फारि नायफालांबाय था, अब्लानो बुजिनो मोनगोन आरोना। इनि फिसायाबो रेडि जानानै दं आरोना आंना लोगोफोर। ओमफ्राय फिसाला स्कुल गनायनि सिगांनो सफैनांगौ आरो, थ' नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना। लोगोफोर जों सफैबाय आरोना। ओइ नै आब' सासे बियो गारिखौ सिङाव सोनो नागिरबाय, ओमफ्राय आंनाबो बेयावनो दङ, सोनोसै आरोना आंबो। थ'दो मामि थ'दो, जि गुसु। लोगोफोर दा नोंथांमोना नुदों जानांगौ, बिसोर आब'मोनखौ दिनैसो आङो फार्स्ट टाइम लोगो मोनजेनदों। थ' बिथांमोना अर सायदों आरोना, माने बिसिनि सिगांसिन जों सौहैदों आरो लोगोफोर। दा बिथांजो मोना अर सायगासिनो दङ। बिथांजोआ दै रेडि खालामदों। जोंना आलासि बायद'मोनाबो सफैबाय आरोना, जिरायनानै दङ। ओमफ्राय नै अर सायबाय जोङो, बोथोराबो गुसु नालाय। ओमफ्राय नैबे मा होनो दंफां बिगुर आरो सैनायनि, ओमफ्राय अर सायगासिनो दङ जोङो। आलासिफोरा एसे बावबाय, साहा लोंखांबाय आरोना, अर सायगासिनो दङ। ओमफ्राय लोगोफोर नैबे आब' आरो बै आंनि साखाथियाव थानाय आब', सानैनिबो जुथाया माने सेम कालारनि, थ' बेखौनो रायलाय इन्टारेस्ट खालामदों आरोना। बिसोर सानैजोंनि जुथाया सेम, ओरैबायदि इन्टारेस्ट जों रायलायबाय जयै आरोना। आरएस फेमिलि ब्लग ना, आरएस फेमिलि ब्लग। बिनानावनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो बयबो। नोंथांमोना खोनाबायना, जोंना बिब'आ मा बुंदों, थाबैनो सापर्ट खालामलायदो नङा होमबा, गावजों गावनो। बर'जों बर' हेफाजाब होलायनांगौ। ओमफ्राय बिथांजोआ बबेनि खिथाना लादो दे आब'। आब'आ माइनावफुरि। औ माइनावफुरि ना, ओमफ्रायो नोंनि जोनोम गामिया बबेयावमोन? एसे गोजाननि बायदि मोनदां आं रायलायनायखौ आरोना। गामिया बाक्सा। बागानपारा। बाक्सा बागानपारानि जायफोर नोंथांमोना नायदों, बिथांजोखौ सिनायबाय जानो हागौ। बिथांजोआ नै क'क्राझाराव सफैदों आरोना। ओमफ्राय दा माने जोंना हासबेन्डआ साख्रि मावो नालाय, बाहायनो माबा जाबाय आरो थाबाय आरोना। ओमफ्राय दा जोङो लोगो मोनलायदों सासे आब'नि न'आव आरोना। बिथांजोआ दुवारमुखुलियाव जोंखौ माने लेंहरनाय जायाखै, माने जों सोलाबाखै नालाय, थ' बिथांजोनि न'आव जों सफैनाय जायाखैमोन। ओमफ्राय थारैनो दिनै निउ इयारजों जाबजों ग्रोब खालामबाय आरोना। औ थान्दा बोथोराबो बिराद मोजां गुसु, ओंखायनो बिथांजोआबो हनै मालाय गुदुं गानदों, आंहाबो नै उल सि जोमबोदों आरो। ओमफ्राय नै ओरैजाय नोंथांमोना नुखागासिनो अर सायगासिनो आरोना, रोहो अराव। ओमफ्राय नै ओरैजाय दंबावो आरोना आब', ओइ नै बोथोराबो अखा हाहां आरो। ओमफ्राय गथ' गथाय दङ, आंनिबो दं, बै आब'निबो दं, नै ओरैजाय आब'निबो दं आरो। एकदम फेमिलिजों ज' जासिगोन बे आब'नि न'आव आरोना। बे आब'खौबो नोंथांमोना नुबाय थाखायोखा, जायफोर आंनि भिडिअखौ नायो, आरो दिनैबो नुनो मोनगोन आरोना। ओमफ्राय गोथाव आइटेम जागोन, नोंथांमोना बेखौबो नुनो मोनगोन आरो। दसे थाथ', भिडिअखौ स्किप खालामनाङा। मा एसे जानजि सोमावदो दे। लोगोफोर जायफोर नोंथांमोना आंनि सर्ट भिडिअखौ नायो, नोंथांमोना नुखाबाय जानांगौ, जोङो जयैनो एसे इन्जय खालामबाय आरोना। माने बेनो निउ इयारनि जाथोंसै बेबायदि हिसाबै माने जोङो लाब्रा मोसानानै दिन्थिबाय। नोंथांमोना जायफोर नायदों नुखाबाय जानांगौ, लाब्रा डेन्स होखावबाय आरोना। रोंनाय रोङिखौथ' नोंथांमोना मिथिखागौ। औ लाब्राखौथ' बयबो हाखायो हिसाबै माने नोंथांमोननि सिगाङावनो माबानाय जाबाय आरोना, दिन्थिनाय जाबाय। जा हागौ बेखौनो, रोङाखौथ' मिथिखागौखा, आरो जों बिमाफ्रालाय मा मोसानो रोंनो नङा होमबा, जेबो प्रेक्टिस गैया मा गैया बिदि आरोना लोगोफोर। नै जोंना लान्चनि थाखाय जि गोथाव टमेट' आरो ना आरो नै जि मोजां नुबाय। ओमफ्राय नै बेवहाय सबाय ओंख्रि आरोना लोगोफोर, टेस्टि नै जोंना सबाय ओंख्रि, बियो माने मिरामिसबो दङ नालाय, ओंखायनो जेबो होआसै बेवहाय।
ओमफ्राय दंबावो नै लोगोफोर बियो अमा बिथै होनानै संनाय अमा बेदर आरोना ओमफ्राय नै फिसाफोरनो जानाय लोंनाय होजेनबाय बेहा निरामिस मैद्रु जाया गरम ओमफ्राय ओरैनो ओंख्रिया ना ग्रेभि टमेट'जों अमा बिथै सबाय ओंख्रि गथ'फ्रा जायासै दे दाउदै दं लाइ भाजा दं ओमफ्राय जोङो बिमाया गासिबो जाजोबसिगोन आरो फिसाफोरनि जायैखौहाय जों जाजोबनोसै दे जादो दे उदै बुंजासे जामा जादो दे गारनाङा दे जाजोब गाबोननिफ्राय स्कुल खुलिसिगोन ना नै मालाय नायगासिनो आब'आ दहाय जों मोसादोंमोन ना नै जायाबाबो बिमा नालाय होसाबबाय आरो नै लोगोफोर नै नायगासिनो मिनिगासिनो आरोना बिथांजोआबो नायखांबाय नायगासिनो दङ ओरै फिसाफोरा थुमथाम आरोना ओमफ्राय नै सासे थांद' लिरफु लोगोफोर नै जाबो लान्चखौ रेडि आरोना रेडि जाबाय लान्चनि थाखाय फिसाफोराथ' जाखांबाय ओमफ्राय नै दसे थादों आरोना बिसोरो सोरबा मबाइल नायदों सोरबा गेम गेलेदों ओमफ्राय जोंहा रेडि जाबाय बिमाया आरो माखासे बाहेरायाव गेलेगासिनो फिसाफ्रा ओमफ्राय मा ओंख्रि खिथाहरदो ओंख्रिया मैद्रु नाफाम बाथोन अमा एवनाय ओमफ्राय टमेट'जों ना ओमफ्राय जि टेस्टि आरो दाउदै दंबावो लोगोफोर ओमफ्राय जों दा जानायखौ सुरु खालामसै ओमफ्राय जाय अनार बेखौ दाबो नुनो मोनाखै र' नुथारसिगोन जादों लोगोफोरनि आं खाथियाव खिथाबावबाय नैबे नाफाम बाथोन बेखौथ' फुरा जोङो शेयार खालामजोब्बाय आरोना औ ओमफ्राय नायदो नै प्लास्टिकआव होनानै बिगोमाया बहा जायो ओमफ्राय जोंहा नैबे आब'नावनो फैदों आरोना जोङो जाफैदों ओमफ्राय ओंख्रिया नै गोथावथार गुदुं आरोना टेस्टि नैबे नायाबो जि गोथाव नैबेबो गोथाव लाइआबो लकेल फुख्रिनि ना मासे बायदोंमोन 3 केजि न'नि आरोना ओमफ्राय सबाय ओंख्रि नै बानलु लाबाय जायफोर बानलु जानो गोसो ओमफ्राय बिथांजोआ बै खनायाव जिरायदों खनायाव जिरायनायनि खारन दङ बिथांजोआ मानो होनबा बेस्रा मेंबाय ओंखायनो खनायाव जिरायनानै जानोसैनो जादो दे औ दे होनद' दे जागोन दोखो फुंनिफ्रायनो बिथांजोआ रेस्ट गैया आरोना ओमफ्रायो बिथांजोनिनो जोङो जामाइजो गोजा आरोना ओमफ्राय दा जों जानोसै लुगैनाङा दे नोंथांमोना नायदोल' आरोना जोङो रायलाय होनलाय जाखांबाय आरोना आहा जाखांबाय आखाइ सुखांबाय ओमफ्राय बिथांजो मोनाबो जाखांबाय आरोना नै आब'आ लास्ट जाबाय नै आब'आ खनानिफ्राय लास्ट जाबाय ओमफ्राय नै जाखां लोंखां गय फाथै सुनै जाबाय आरोना ओमफ्राय अरबो जरायफिनबाय लागायफिनबाय बोथोरा गुसु नालाय ओमफ्राय जोङो जाखां लोंखां ज' जिरायबाय आरोना लोगोफोर गय फेबाय नै जि गोथाव जाबाय लोगोफोर उदै बुंजासै आरोना ओमफ्राय गय जाबाय गय फाथै गोथाव जादोंमोन ना नाफाम बाथोनाबो जि गोथाव जादों अमा बेदर बिबु बिखा बिथै बिराद गोथाव जादों नायाबोथ' लकेलमोन नोंथांमोना नुखाबाय जाबाय गयखौबो ज्रोम जाना लाखाबाय ओमफ्राय एसे अर सायबाय ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो ना बाय बाय नै बिथांजोनाव गालांसो सिन्था जाबाय आरोना जों थांनोसैखाय हारसिं जासिगोन नालाय बेस्रा खाफाल हमनानै दं आरो नै बेखिनि लोगोफोर आं बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय दिनैनि भिडिअखौ आं बावनो दोनथ'बाय बाय